आलासिफोरानो दाबो मोनफैला माथो मोनहैसिगोन होननाया ओजा दाहालागि गैया दाहालागि मोनफैला खेबगां आदाजों सेंग्रा सानै साथामसो फैबा हामथारगौमोनहाय दाबा सोर फैमारदों सोंनायबो जायासैना हे इसोर जेन आदाजों सेंग्रा सानै साथामसो फैयो दे इसोर आलासिफोरालाय मा दाहालागि मोनफैला जानो मा दाहालागि मोनफैला है बेखौनो मोनहैसिगोन होनहरबाय थानाया बेनो दाहालागि मोनफैला आंखौसो साला हाखु दाखुनो ओंखाम ओंख्रिखौ संनो होबाय है रखरा आंहासो ओरैनो गेस माखाया जोब्बायलै गेससो संनो होनबा नोङो सङाबा गावसोरानो फन खालायहर बुंबाय थाबाय मोनहैसिगोन र' होननाया गैया दाहालागि मोनफैला आंलाय थाब मोनफैगोन होननासो ओंखाम होनायाव गोबाव जागोन होननानै गेसाव संबाय दै गैया ओरैनो गेस बायनो फैसा गैया जादों आंहा दा दिनै खम गेस थांबाय आंहा थाब मोनफैया होननानै मोनथिबा बेथिनोबो आङो गेसाव मोनसेबो ओंख्रि सङामोनलै अरावनो संजोबगौमोन माबा आयै गेबगां आदाजों सोर फैमारगोनलै आलासिफोरा आङो सोंनोनो बावगारदों नोंखौ सोरबाफोर आदानि लोगोफोर फैगोन नामा आदानि लोगोफोरलाय मानो फैनो आमाइजों आदाजों फैगोन आरो आदानि लोगोफोरलाय मानो फैनो आंलाय सानदोंमोन आदानिबो लोगोफोर फैगोन नामा बेनिफ्राय माने रांखावरिया मा दाहालागि उथियाखै नामा उन्दुनायनिफ्रायनो उथिया जानो गैला आं हाल्ला खामबाय थानायखाय बिबै लाहानियाव उन्दुहैबाय खोना आंलाय न'आवनो उन्दुबाय थादोंसो सानबाय थादोंमोन आरामसे उन्दुबाय थानो होगोन आं बेखौ उन्दुनोनो होआसै आं बेखौ सल' खनै सारि मोनो आं बेखौ बिदि खालामनायनो हामथारदोलै बेखौनोबो गायदे होनबालाय माथो बुरेरै उन्दुबाय थायो आरामसे नोंनि सायावल' जाबाय थायो न'खौसो मार गोसोखांहरबाय थादों आङो थांनोसै खोनालै न'आवनो आगोलनिफ्रायनो न'आवनो थाबाय थायोमोन आङो जेरावबो ओंखारखायामोन आङो न'निफ्रायनो बेनिखायनो न'खौनो एसेबो गारनो हाया आङो गोसोखांहरबाय थायो थांनोसै खोनालै आङो बोरै थांनो दा थांनोबो लाजियो माथो आफानि सेराव आङो आंनि मोखांखौ बोरै खोन्थिगोन आफाखौ सानबानो मा लाजिनाय आरो मा दुखु मोनखायो आङो गोसोखौ दाद खालामनानै न'आव थांसैलै आङो थाला आङो आं न'खौ मा गोसोखांदो आरो आइखौबो मा गोसोखांखादो आङो बिबारि आरो मोस्रोमखौ दोनहैनो होनि र' आंखौ दाखालिनो थांबाबो जागौमोन आङो आइजोंनो बिबारि आगै मोस्रोम आगै ओजों फैनाय र' आब' थांगासिनो मायोमोन आब' माबा बिबारि आङो न'आव थांसै खोनालै माला थांगोन आब' माबा दिनैनो थांगोन दे आङो दे होनबालाय आब' थांदो जों जेबो हामा मोना दे माबा आङो हारसिं थाङा थौ नोंसोर आंखौ दोनै आङो हारसिं थांनो बोरैबा मोनो थौ आंखौ दोनै नोंसोर सानैया नंगौ नामा आब' थौ होनबालाय दोनैनि बेनिफ्राय आब' नोङो दानो थांमारसिगोन होनबा बिबारि आगै आं दानो थांनोसै आङो न'खौ मार गोसोखांखादो आरो आइमोनखौबो आफाया आंखौ अनबाबो अनाबाबो आंखौ गोसोखांबाबो खाङाबाबो आं मार गोसोखांखादो आफाखौबो खेबसे खिनिया जि जाबाय जालांबाय दे आरो माथो खालायबावनो बेफोरखौ हमबाय थाला आङो दे आब' जेबो नङा दे थुदोथ' होनबा थांनोसैबालाय फैदो होनबालाय अमा बेदरजों दिनै लेम जाबाय दे उदैयानो बुद्दांदां जाखाबाय जि खालि अमा बेदर थायोना फुरा लेम जाखायो आङो ओंखामखौ क्योंकि मुझे अमा बेदर बहुत ही गोथाव लगता है आप लोगों को अमा बेदर गोथाव मोनो ना मोना है मुझे तो अमा बेदर बहुत ही गोथाव लगता है रांखावरि आनैयाबो खम जाखागोन ना दिनै ओंखामखौ लेम गोरनायालागि हाय थुथु बुद्दांदांनो जानोबाल'सो संनाया हले गैया संनो होबा हले मिसाखौनो जाया बुंफ्रामोन आरो जानो टाइम जाबा हले मिसाखौनो मिनि जानो थाङो लाजियाबो खोना
बिबाजैनि सायावनो उन्दै जयै जाबाय थानो देनांबा हुवाफोरनि न'आव मा खालायगोन हुवायासो संना होनांगोन खोनाखै जानि गावगाया जयै खियै उन्दैल' जाबाय थागोनलै बियो साला जेरावबो सान्थि गैया मा जाखोलै रांखावरियानो मा सान्थि गैया मायाथ' सान्थि गैया जालायखो मिनिदो साला मिनिदो गाग्लेबनो बुरै मोखां लाजियाबो खोना आंखौ बुरै मोखां गाग्लेब होननो आङो गायदे बे गामि गंसेयावनो आं बायदि रावबो समायना सिख्ला गैखाया नों मिथिगौ लाजिथाराबो खोनालै नोंखौ 60 बोसोरनि बुरै रोखोमसो नुखायो गाग्लेबनो मोखाङानो आरो मालायफोरखौ मालाय मिनिबा एसेबां किउट नुखायो नोंखौ बुरै रोखोम नुयो गाग्लेबनो मायो नों आंखौ 60 बोसोरनि बुरै रोखोम नुयो होनना बुंदों नोंखौ गावखौसो जि हाय थु बुदांबा नुखायोलै आरो गावगायनि मोखाङासो जि रखम गुवार दाब्ले दाला मोखांसो आरो मेगनाबो खुसिया मेगनसो जि फिसा जोंखौ गिजानि सिनायनोनो हाया खोमा मेगनानो जेरैबायदि फिसाखा इसोर जोंबायदि गावगायखौसो 10 जन फिसानि बिमा रखम नुयो आंखौ बुरि होननो फैयो नै लाजियाबो खोना आं जुदि नोंनि बायदि दानो फ्रक गस्ला गानो आंखौसो उन्दैसिन नुसिनगोनलै नोंनिसाय मानसिफोरनो खोन्थाजोबनो हागोन र' आरो आलासिफोरनोबो खोन्थायनि र' गैलालै खोन्थायोबा मानसिफोरा आंखौसो मिनिसिगोनलै बियो आयु लासिं खिन्थायमारसिगोन नामा इ गथ'आलाय बेथोनबो गथ'आलाय आलासि थानाय रुमावसो हाबमारबाय माथो गैलालै ओइ बिबारि गोसोखौसो माबा गुलुब मोनबायलै आङो मानो जोंहानि न'खौ मोनथारसिगोन ना बेनिखायनो आफायाबा आंखौ दा लाखिगोन ना लाखिला आंखौबा दा आफाया निमाहा होबायना होआखै दाहालागै निमाहा होआ जागोन ना आब' होबाय खोना दे गावनि फिसाजोखौनो एसेबां रागा जोंबाय थागोन ना आंनिबाथ' दादैया नोंखौ मालाबानो निमाहा होबाय खोना बिदिबाथ' मोजाङानो जागौमोन र' माबा एकदम गिनायसो मोनसोबाय आङो बिखायानो गुलुब मावगासिनो आंहा जेबो गिनाङा दे आब' जों दङना जोङो नोंसानि न'आव सिगां हाबग्रोगोन दे नोङो उनाव हाबबानो जाबाय बिदिनो खालायनांगोन दाबा मा जागोन लाखिमारगोन ना लाखिमाराबा जोंहानि आफाया आरो बेलेगफोरनि बायदि नङाना एसे बेलेग धरननि मानसियानो बेनिखायनो माबा गिनाय मोनदों आङो इसोरासो मिथिसिगौ आरो थांनाय नायनो देनाय थेवब्लाबो मा जायो उनाव नुगोन आब' नोंखौ जुदि नोंसा आफाया लाखिया थेवब्लाबो जेबो नङा दे जोंहानियावनो थानो हागोन अराय सम जागोन दे नोंसानावनो थागोन अराय सम जुदि आंखौ लाखियाबा थु थांसै मादैयाबा आरो दंना गैया मादै थाब्लालाय हामगौमोन एसे साहसबो मोनगौमोन जोंफोरो दाबा न'आव दंना गैया ना अबावबासो थांदो आइ गैयाबा हले थाङा दे आङो लामायाव थाथ'गोन दे बेनिफ्राय नोंसोरो न'आव नायना फैग्रोनांगोन आइया दंना गैया दे जागोन दे आब' थुदो होमबालाय आयु बिबारि मोनफैथारबाय दसन न'सिम दे थांग्रो नोंसोरो माबा गिनायसो मोनसोबाय बिखाफोरा बांसिनसो गुलुब मोनबाय आंहा आफायाबा दा आंखौ मा बुङा गिनाय मोनसोबाय आङो जेबो नङा दे आब' गिनाङा जोंफोर दङना आरो दादैयाबो जेबो बुंला खोना दे नोङो जेबो सिन्था खालायनाङा आब' दे होनबा नोंसोरो थांग्रो जुदि आफायाल' दङ न'आव होमबाना नोंसोरो फैफिनबानो जाबाय आरो मानो फैदों होनना सोंबा ओरैनो फैदों होनबानो जाबाय दे जागोन दे आब' ओमफ्राय मोस्रोम जुदि आइया दङ नोङो आंखौ लिंफैबानो जाबाय आङो होनबासो थांगोन नङाबा आङो थाङा दे जागोन दे आब'
आंनिबा मादैया दङ खोना दे न'आव। थाबाथ' मोजाङानो जागौमोन। थौदो मोस्रोम। आब' थाथ' दे आरो जेबो टेनसन खालामबाय थानाङा। दे होनबा थां। हे इसोर जेन आं न'आव थांनो हायो दे। आरो आफाया जेन आंखौ दिनै जेबो बुङा दे, जेबो रायनाङा दे। आंनि फिसाखौ आं मार गोसोखांखादों। बेसेबा नायनो लुगैखादों आङो आंनि फिसानि मोखांखौ। नायहैबाय थानोबो हाया। मानसिफोराबो आरो बिबारिलानि न'आव थांबा सन्देह खालायबाय थायोना। सिगांबा फैथारामोन दाबा मानो फैबाय थाग्रा जाखो होननानै। आरो जुदि मानसिफोरा गम मोनो 200 रांनि थाखाय बिफाया बिदि बुयै बुयै न'निफ्राय होखारहरदों होनना मानसिफोरा खम लाजि होखागोन जोंहाखौ। बेनिखायनो थांनो लुगैबाबो थाङा आङो गम मोनजानो गिनानै। आरोबा ओंखाम ओंख्रिफोरखौ मोजाङै मोनजादोंना मोनजायाखै। फैसाबो गैया आंहा। नङाबाथ' आङो गाव लानो गारेबाबो बिसोरनो होबोगौमोन। आरो बिसोरनि न'आव माथो मुस्रिबो गैया खोनालै। हे इसोर दासो सानफ्लांबाय आङो। आयु आंनि फिसाया खम थाम्फै अरजाबायना बियो। हे इसोर मुस्रि गांसे हैनांसिगोनलै। मुस्रि गांसे दङ बेखौनो गाबोनो हैना फैगोन र' आङो। मा जाबावनो मार सिन्थानोसो ओंखारोलै आङो बाथ्राफोरखौ सानबा। मा खालायदों मादै? माथो बिबारि मोनसे माबा लाइमोना मोजाङै दंना? मादै दङ दे दङ। माबा बिबारि मोनसे बाथ्रा बुंनाय, नोंसानाव मुस्रि दङ ना गैया? मादै गैया। मायो मुस्रि गैया नोंसा? मुस्रि गैमारा? होनबा आंनि फिसाया नोंसानि न'आव बोरै थादों मुस्रि गैयालाफानो? खम थाम्फै अरजाबाय बियो। बेमारसो जासिगोन खोनालै बियो। मादै नोङो दिनैनिफ्राय जेबो टेनसन खालायनांला। मानो टेनसन खालायनाङा आङो? लाइमोन आब'आ न'आव फैबाय जोंहानाव थालानो। न'आवनो थासिगोननो मालाय। मायो नंमारगौ बिबारि? नोङो खसा बाथ्रा बुंदोंना? ओं मादै आब'आ खसा बाथ्राखौनो बुंदो। लाइमोन आब'आ फैबाय दे न'आव जोंहानाव थालानो। आयु आंनि फिसाया न'आव फैमारसिगोन। इसोर टेनसन गैला दे। बेनिफ्राय मालाथो फैगोननो? माला फैगोननो? थाबैनो फैनो हो बेखौ दिनैनो फैनो हो। फैदो मादै जोंफोरजोंनो फैफादो। लामायाव दङ बियो। लामायाव? मानोथ' न'आव फैयाखै? माबा नोंखौ न'आव गैयाबो जानो हागौ होननानै जोंफोरखौ नायग्रोनो फैनो होदो न'सिम। आं मिथिगौ बियो लाजिखादों होननानै न'आव फैनो। थां मोस्रोम लिनै थां। र' होमबा मादै लिंहैनि र'। आं मोनथिमारदोंमोन बिबारि बियोदि न'आव फैगोन होननानै। बेसेथ' मालायनि न'आव थाबाय थानो हायाना। ओं मादै बेलेगनियावबा बेलेग जोंहानियाव आब'आ खम खस्थ' मोनदों बियो। मोजाङै जानोबो मोना मोजाङै उन्दुनोबो मोना। मुस्रिबो गैया गांसेबो। थाम्फैबो अरजासोदों मानसिया बल्ला बल्लि जाजोबदोंमोन मानसिया। आंबो मार गोजोननाय मोनबाय आब'आदि न'आव फैफिनबाय। बिबारि आंथ' मार खुसिखा दिनै।